सेल्फ रेसपेक्ट होननाय दङ आरो जोंहा बाबामोनाबोथ' सेल्फ रेसपेक्ट होननाय खोथा दङ जोंहा बाबा झूठ पे झूठ बोलती जा रही है शर्म नहीं आती सेल्फ रेसपेक्ट होननाय दङ आरो जों मिथिगौ दे जों मिथिगौ नोंनि सेल्फ रेसपेक्टनि खोथा 6 मिनिटनिफ्राय लानानै दिनैनि भिडिअ 32 मिनिटसिमहालागै जों मिथिगौ बिदि होननानै आं बुङाखै गासै पाब्लिकफ्रानो बुंदों आरो 1 मिनिट र 1 मिनिट चलेबाय 1 मिनिट माथो आब' गेमस्रिनि महरा साननिफ्रायबो गोजोंसिन अखाफोरनिफ्रायबो गुफुरसिनसो जालायलांबाय बे फाग्लायालाय बहा थांब्रबना फैलायखो बे प्लास्टार फुख'ग्राया मा होनोमोनलाय आयरन प्लास्टार ना मा होनो बेजोंसो फुख'ब्राबना फैबाय नामाब्रा बांद्राय बिसास गैयालै बे मानसिया तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायसिमखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जोंहा नकिया भार्सेस आइफनआ दाबो जोबाखै तो जोङो बयबो नकिया पान्टि फिल्मखौ नेनानै दंखायोमोन नङा होमबा फाइनालि जोंहा नकिया पान्टिया रिलिज जाबाय रायजोफोर तो नोंथांमोनाबो नुखाबायानो जानो हागौ तो जों बेखौनो नायलांगोन आरो लोगोसेयैनो इन्जय खालामलांगोन अभी मजा आएगा ना तो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायनायनि सिगांनो मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव बहुत गिदिर ब्रेक खालामदों माने रेकर्ड ब्रेक खालामदों बेखौ विश खालामगोना लांनि तो गिबियाव जोंहा दंमोन फार्स्ट बड' इउटुब कमिउनिटियाव मस्ट डिसलाइक भिडिअ होननानै बुंब्ला बड'लेण्ड टाइगारनाव नैबे 6K दंमोन दानिया फैबाय जोंहा बेखौ दा मैया हराव गोबां गोब्राबैनो सिफायनानै मस्ट डिसलाइक अन बड' इउटुब कमिउनिटि एबा बर'फोरनि बड' इउटुब कमिउनिटियाव बिथांनि भिडिअ'नो बयनिख्रुइबो डिसलाइक मोनसिननाय भिडिअ होननानै आगान होबाय दा बेनिखायनो मस्टलि कंग्रेचुलेसन आब' गेमस्रि फ्रामफुनाब्रा बिजनेस फ्रामफुनाङा सेल्फ रेसपेक्ट होननाय दङ आरो जोंहा बाबामोनाबो सेल्फ रेसपेक्ट होननाय दङ आरो जोंहा बाबामोनाबो तो गेमस्रिनि सेल्फ रेसपेक्टनि खोथा नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो मिथिखायो नङा होमबा आरो आंनो माथो बुंबावनो 6 मिनिटनिफ्राय लानानै दिनै 32 मिनिटनि भिडिअसिमहालागै नोंथांमोना गासिबो सेल्फ रेसपेक्टखौ मिथिखायो समझ रहे हो तो आं मोनसेल' एग्जाम्पल होगोन फिसानो बिथांनि सेल्फ रेसपेक्टआ मा तो जोंनि बर'नि जोंनि इन्डियानि नेशनेल एन्थेमा मा होनबा बन्दे मातरममोन तो बाथौ दे भुलाव जाफ्लांबाय तो दानिया जों मोनसे भिडिअल' खोन्थानोसै आं गोबांखौ बुंनो एग्जाम्पल होनो हागोन खोन्थानो हागोन नाथाय आं खोन्थाथ'ला आरोना तो जेखियानो जायामोन आं मोनसेल' प्रपारलि होनसै तो नैबे भिडिअखौ नाय गेमस्रिनियाव बे भिडिअखौ नुदों दा नोंथांमोना तो बे भिडिअआ टटेलि बे भिडिअआ नैबे चेनेलनि ललित बसुमतारी चेनेलनिफ्राय कपि खालामदों आरोना कपि खालामदों माने बेनि डाउनलड खालामनानै रिआपलड होबाय लोगो लोगोनो ओमफ्राय नो क्रेडिट ओमफ्राय जेबो क्रेडिट गैया जेबो केपसन गैया बेखौनो बुङो सेल्फ रेसपेक्ट जोंनि पार्सनेल लाइफनि खोथा बुंदों आङो एसेबां गाज्रि मानसि नङा जे सोरनिबा संसारखौ आं सेनानै जानो बास आच्छा खोथाया बिदिसो जाबाय होमबा जों मिथियानोमोन माथो जेम्स आदायालाय थगायबायसो नामाब्रा देलाय जेम्सनि भिडिअखौ खोन्थिफिनलाय फैदो हर थाफैदो लावदुमनि हिन्जावा नोंखौ सानदोंमोन एक्ट्रेस मानसि होननानै लाबदो होननानै मिथिबाय लावदुमनि हिन्जावा नोंनो आर'नाइ गान हरलायदोंमोन नों सानै गथ' आरो सासे हिन्जावखौ नुखालांनाबो नोङो गेमस्रि सानै गथ' आरो सासे हिन्जावखौ नुखालांनाबो नोङो लावदुमखौ गारियासै आंहा एसेबां हुवानि आंखाल नङा अबसे बहाथो आंखाल थानो हौवानि जोंनि बर'फोरनि गेजेराव नङा वर्ल्डनि गेजेराव मस्ट टेलेन्टेड जिके टिचार मस्ट सेक्सि एक्ट्रेस आरो लोगोसे गोबां माहाजोनबो नालाय नङा होमबा आरो गोबां पावारफुलबो दङ नङा होमबा माथो बुंबावनो आरोलाय आंहानो बाद सोरबा दानि जुगाव सोरबा हौवायाबो रावबो हिन्जावनि थाखाय आंखाल गैया आरो सोरबा हिन्जावाबो सोरबा हौवानि थाखाय आंखाल गैया बाट आंनि मेन्टेलिटि आबोलै नोंसोरनि थाखायसो आंखाल गैया जानो हागौ नोंसोर सेलिब्रिटि नालाय जों माथो दाबो सिंगेलैनो दङ नागिरबाबो मोनथ्राखै माथो फैनानै जोङो रिलेशनशिपआव दङ आरो जों हेपि जोंहा न'नियाबो हेपि बा बिस्रा लावदुमलाहा न'नियाबो हेपि जुदि माबा मोनसे प्रब्लेम थानायमोनबा लावदुमलाहा न'नियानो एक्शन लागौमोन नों बेलेग मानसिया बुंनो थाखाय बेयाव राइट्स गैयाना बा लावदुम आच्छा खोथाया बिदिसो जाबाय जोंहा जेबो राइट्स गैयालै दे आदा जेम्स
नोंथाङासो गथ' गथायखौ लानानै भिडिअ बानायनो होन्दोंमोनलै नेना थासिगोन पार्ट 2 ना पार्ट 3 आव फैयो बेफोर भिडिअआ नोंनि साननाया नोंथ' बुंखादों आंखौ फनाव आरो नै आं मोनसे खोथा बुंबावनो आरो जे नोङो जेनेबा लावदुमनि पार्सनेल लाइफनि खोथा बुंदों पार्सनेल खोथायाव आं फंसेल' बुंनो लुबैगोन जे नाय गाव बुंब्ला पार्सनेल नङा आरोना माने गाव जेनेबा बिमाखौ मेनसन खालामनानै माबायदि जातनि माबायदि जोनोम जानाय बेफोरखौ बुंबा बे पार्सनेल नङा आरो लोगोसेयैनो नोंथांमोना नुखादोंमोन जानो हागौ आं बे स्क्रिनशटखौ नागिरफिनदोंमोन मोनाखै थ' ड्राइभआवसो दं ना मायावसो दं मिथिया दे आंबो माने बिथाङा मेनसन खालामदों दे बे जेम्सजों गेमस्रिजों जानाय समावनो आरोना बे जेम्सनि बिनानाव हाबा जानानै गारना फैलायलायनाय बेफोर पार्सनेल नङा बेफोर गासिबो राइट टु स्पिचआव गोग्लैयो गाव बुंब्ला मा होनगोन राइट टु स्पिच आरो गुबुना बुङोब्ला बे पार्सनेल एटेक साइबार बुलिं हेरेसमेन्ट दा आंनावबो कलसो फैलाबायनो हागौ दे रायजोफोर नांलायनाय बियो ससियेल मिडियायाव लाबोनानै जों जेबो लाब मोना नोङो बेटार नंगौ नंनायालाय बिउटि प्लास सानैसो खिन्थु आब'आथ' ससियेल मिडियायाव होआखैना ने इउटुबावसो होदों प्रडिउसारजों लोगो हमनायाव बिराद गुसुं ड्रेस गाननानै थांदों आंखौ आंलायनो बुंलायदों नों आंखौ प्रटेक्ट खालाम बिदि होननानै ओमफ्राय नों मा होनो आंलाय मानो प्रटेक्ट खालामनो आरे नों जुदि आंनि बयफ्रेन्डबा नों आच्छा मिथिबाय दा जाय एससिसि लिरग्रामोन नङा होमबा नोंथांमोना मानिगा सोर बबे हटेलाव थाङामोन मानिगा मानो जेम्सखौ गिनानै खारो थ' एन्सारा मोनजोब्बाय दा एसे गोसोआव लाखि नङाबा फेल जागोनबो खिन्थु गासिबो रिलेशनशिपआ जाखाबाय आच्छा गासिबो रिलेसना जाजोब्बाय माने मा जागोन सलिबाय खोन्थालाय एसे खोन्थालाय अ आच्छा बे माने ओरैबायदि जागोनदां हाबा जायैनि सिगां हाबा जानाय गासिबो जाजोब्बाय बेखौनो खोन्थानो नागिराखैथ' नोङो ओमफ्राय बेनि खोथाखौबो मानिना सोलिनांगोन जिहेतु आंनि खोथाखौबो बे मानिनांगोन बेफोरबायदि ओमफ्राय उनाव आं बेखौ बुंफुबाय बेबि आंखौ बिदि आरो लोगोसे मरेल अफ द स्ट'रि नोंथांमोना खोनासं जाय एसएससि लिरग्राफोर खिजान एग्जामावबो फैनो हागौ माने गेमस्रिया जेम्सखौ मा होननानै गाबज्रियोमोन बिबि नङा होमबा गोसोआव लाखि ना सबनिबो सिटुएसना मोनसे सेम सिटुएसनावनो थाबाय थाया सोरबा जुदि दिनै जुदि लाख पटिबा बे गाबोनो 0 पटिबो जानो हागौ मासि मोजां सेन्टेन्स होनखो नोंसोरथ' बुजियाखै थ' आं खोन्थाना होनि आंलाय मानोथो दङ थ' खोनासं सोरनिबा जुदि चेनेलाव 10K लाइक थाङोना होमब्ला बे मालाबा समाव खाफालाव दंबा 10K डिसलाइकबो थांनो हागौ ओंखायनो साबस्क्राइबारखौ लानानै बारा दुगा खालामनाङा थ' दानिया जोङो माखासे नोंथांमोननि गोमोथाव मिनिथाव कमेन्टफोरखौ नायलांदिनि थौदो बिदिब्ला गोबांथ' नेनानै दंखायोमोन खोमा आं कमेन्ट खालामग्रोथारगोन होननानै चलो शुरू करते दे आदा जेम्स एबार नोंनि बारिसैलाय गुड भेरी गुड हायना मुलि लायोना आब'आ थिग गैया गेमस्रिजों खेरा अजानाव लायनोबो हानाय हायना मुलिखौ कौन है ये लोग कहां से आते हैं 80,000 बिसनाया बेनोना आसोल बा साफालै आंबो जना नायनो लुबैदोंमोनलै थांबानो जाबायना बड़ा हरामी हो बेटा माखौबा खिन्थानांगौ माखौबासो खिन्थाजोब्बाय लावदुमा गथ' दंना गैया आरो बिसि दंमारोना गैमारा जेबो एन्सार होनांगौखौनो होआसै जानला मोनला रायलायनाय थाबाय बेखौनो एफा गोबाव भिडिअ नायजोबलायबाय आं थुत झूठ पे झूठ बोलती जा रही है शर्म नहीं आती आच्छा सेल्फ रेसपेक्ट माने नोंना हिन्जाव गथ' गथाय सानै थाखानायखौ लानाया सेल्फ रेसपेक्ट जाबाय अबाव गेमस्रिनि भिडिअ नायै सिख्लाफ्रा इन्सपायार जाजोबबा सेसलै लाजिनो रोङा हाबा जायागारा उन्दुलायबाय थानो लाजिदो नों मालायनि ओंखाम सेना जाग्रा मालायनि संसाराव हाबना सोफायग्रा मालाय हिन्जावनि दुखुखौ मिथिया गजब बेइज्जती है गोल्ड डिगार अल्ट्रा प्र मैक्स स्टार 5 Oh my god wow इन्दिरा दैमारि नोंस्रा नोम्फाया गदाय हिन्जाव लाबा नों माबायदि मोनगोन जेरै नों खालामदों बिदि नोंसानो मा गदाया नोंसोरजों खालामबा माबायदि मोनगोन आब' एसे साननांगौ मालायनि न'खराव एन्ट्रि होनायनि सिगां गुड भेरी गुड ओइ गेमस्रि प्रुफ दंजोबो जेम्सनाव सेस जाबावगोन नों
नों लावदुमनि बिसि आरो फिसाखौ नुखानानै मानो लावदुमखौ लानाय जाहोना मा? दाथ' लावदुमनि बिसि आरो फिसाफोरा आलाय जाना दं। मालायनि जिउखौ बरबाद खालामना मा मोनखो नों? 80,000 रोजा बिसिनायाव उन्दुनाय। थ' नोंथांमोना पार्ट 1 फिल्मखौ नायना माबायदि मोनखो नकिया फान्थिखौ? थ' आरो लोगोसेनो जोंथ' बहुद हारामिखा जोङो आइफन फान्थिखौबो नेदों आदा नकियाया माला रिप्लाय होयो होननानै। थ' नोंथांमोनाबो नेदों दा आं बायदिनो। थ' जिखियानो जाया मानो नोंथांमोना सोरनिखौ सैथोथि मोनदों कमेन्ट बक्सआव नोंथांमोना खोन्थालायदो। थ' माखासेयावथ' नुखाबाय खिन्थु नोंथांमोननि साननायफ्रा मा मा दे खोन्थालाय। आरो लोगोसेनो आं मोनसे खोथा बुंनो दे आंनि पार्सनेलखौ। थ' माने मोखाङानो सोलायोबा गोसो सोलायनो बाथ्रा सोलायनोलाय माथो बाथ्रा। ये बड़ी अच्छी बात कही है। माने आं बारा फोथायनो नागिरा जायफोर माने अरिजिनेल गावनि पेजखौ लाखुमानानै बिउटि प्लास होनानै फिल्टार लागायनानै गुफुर साननिफ्राय गुफुरसिन खालामो एसे साबधान जादे सेंग्राफ्रा हले नङाब्ला बुजिरि खामब्रेंब्रेंखौबो मेकआपजों साफा होननानै लाबोफ्लांबा दिगदारानो जागोन नोंसोरो। थ' बास दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय आरो फोजोबनायनि सिगांनो नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर आरो लोगोसेनो आंनि खुलुमनाय सिनखौ खेनसे जासिहरबाय थादों। मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथांमोना थाबैनो थाब 30K साबस्क्राइबार खालामनानै होबाय। थ' जिखियानो जाया नोंथांमोननि अननायखौ अरायबो नाजावगोन आरो आंनिफ्राय खुलुमनायखौ नोंथांमोनसिम जासिहरनाय थाबाय। लोगोसेनो जों 30Kनि मोनसे स्पेसियेल भिडिअ बानायगोन। थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय।